दिनैहाय बे भिडिअखौ लाबोनो सानाखैमोन नाथाय गोसोआ मानियाखै खिन्थु मालाबा गावनि जाबोनाय बै समाव जों जेब्ला दावहा नांदोंमोन बे समनि जाथायफोरखौ गोसोखाङोब्ला उन्दुनो हाद्लायै गोसोखाङो माने उन्दुनो हाद्लाया आरोखि सोरबाया गेजेर ससेयाव आं मालाबा गावलायनायनि बिसयै एसे खोन्थागोन सानदोंमोन होनदोंमोनदां दा बिनि बारैनो एसे खोन्थानो लुबैदों आं आफादाव हाबनायाव एनडिएफबि आफादाव गोबाङानो गावलायनो मोनदों इन्डियान आर्मिजों बा आसाम पुलिस बा गुबुनजों गोबां दावहा बेफोरबायदिनो बा हाथियारजों नांनो मोनदों आरो एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा गासैबो सोद्रोमाफ्रा मोनजोबदोंबो होनना बुंजाया सोरबायाबो मोनदों सोरबाया मोनाखै 1%सोल'नो मोनाखै होनना बुंजागोन 100आव बाद बाखि मोनफ्रामजोबदोंआनो गावलायनो आरोखि माने ओरैबायदि जायो जाथाया हमना ला जों सोरनिबा न'खराव ओंखाम जागासिनो दङ ओंखाम जाफुबाय थानायावनो जुदि गावजायोब्ला बा जोंखौ जायफ्रा नागिरनानै थांगोन जों बावहाय गावजायोब्ला ओरैबायदि दुखु नाङो मालाबा गावखौ ओरैबायदि डाउन जाखायो टटेलि है ओंखाम जाफुनायावनो जुदि बिदि गावजायोब्लालाय दे मा नांबावनोब्रा न'आव थानानै सुख सान्थि आरामनो बिमा बिफाजों थानानै आरामनो जायोब्लानो साबसिन जागौलै बे मोनसे साननाया फैयो ओमफ्राय बे जेब्ला गावलायफुनायावहाय ओरैबायदि मेङोना बै मेंनाया मानो थाखाय मेङो गिनाया बारा जाब्ला अब्लाना बेनिया मेंनाया बारा जाहैयो आरो ओमफ्राय दै गांनाया बारा जायो ड्राइ जायो गारमाया ओरैबायदि ड्राइ जायो गिनायजों बा समखि हाबनायजों बेफोरबायदिजों ड्राइ जायो एक्सुअलि बेफोरबायदिया दान मोनसेयाव बा दान मोनथामजों 3 टाइम्सआसो एसे फाइट नांनो मोननांगौ अब्लाना बैसोरो जाय फाइट नांग्राफोर बेफोरो ओरैबायदि साहस जायो आरोखि जों जेब्ला मेघालयआव थायो ओरैबायदि जादों जों 6 जन ग्रुपमोन 6 जनावबो नांगाल गोजा थायोमोन जोंनावहाय ओमफ्राय हासुं मोनसे थायोमोन जोंनावहाय हासुङा बिबो लेथद आरोखि मोजाङानोमोन बिबो मोनसे थायोमोन जों बिजोंनो 6 जना ओरै खर' हुग्लुंबाय थायोमोन जों माने हुग्लुंनाया बेनो 8,000 आंजों ओमफ्राय राबन होनना बुङो ओमफ्राय मैदेर होननानै बुङो सासे ओमफ्राय माहारिया एक्सपायार जाबाय बिबो केन्सारजों बिबो एक्सपायार जादों बिबो ओमफ्राय गुबुन कयेकजन सेंग्राफोर दं जोंनि 6 जन ग्रुपआ ओरैबायदि माबामोन दिनै उमुक जायगासिम थांनांगौ बा जों एकदम बर्डारनिफ्राय बा बाजें दबानिफ्राय टिक्रिकेला थांनांगौ बिदि होनबाथाय आं जायगायाव फुरा खोन्थादों दिनैहाय बाजें दबानिफ्राय डाइरेक्ट टिक्रिकेला थाबायनांगौ होनना बुङोबा जों हाग्रा सानसेयावनो टिक्रिकेला सहैयोमोन आरोखि बेफोरबायदि आरो टिक्रिकेलानिफ्राय आरो ओरैहाय मोनसे थुराब्रि होननाय मोनसे दङ दुरामा ना मा थुरामा बेफोरबायदि हाजो मोनसे दं ओरैबायदि गोजौखा बावहाय बेसिम सहैयोमोन आरोखि जों सानफावनो थाङोमोन जों बिदिखौ ओमफ्राय बिदियावहाय मालाबा जों फेस टु फेस खिन्थु लोगो मोनफेराखै दे खनसेबो हय जों सिगां जागोन नङाब्ला बिसोर जोंनि सिगां जाग्रोगोन बेफोरबायदिनिफ्राय जों गोबां खस्थ'निफ्राय बारग'बोदों आरोखि ओमफ्राय बिसोरबो ओरैबायदि जों गार' न'खराव जुदि कनभिन्स खालामनानै थाङोब्ला बबेबा मोनसे मोननै गामिखौ जुदि कनभिन्स खालामखांनानै थाङोब्ला बिनि उनावहाय स्पेशल अपारेशन टीमनि बे मोनसे माबा दङ डिपार्टमेन्टनि बिसोरो ओरैबायदि आरोबाव कनभिन्स खालामफैबावो माने बे गामियाव जों थांनानै आरोबाव फिनजे जिरायहैफिननो हानाय बे मोनसे गोहोआ थाहैया माने मास मोनफानि माने सोलायलांबाय थानांगौ जायो आरोखि बेफोरबायदि जादों खिन्थु जों बावहाय ओरैबायदि जादों ओंखामा थफ्ला लायाव जुनाय खिन्थु नेचारेल लाइ बिलाइयाव आरोखि ओमफ्राय बिदि थुरसि गैया बिसोरनाव थुरसिया खम थायो गेलास थायो मग बायदि
बिदियावहाय मोनो आरोखि बिसिनाव। ओमफ्राय बिदिखौ ओंखामा थफ्ला थफ्ला खाना दोनखायो, गावबागाव लायदो हायदो जादो। खारैजों संनाय ना गोरान, बिसोर बुङो नाखामबोथि, जों बुङो खारैजों संनाय ना गोरान आरोखि। अनलि संख्रि बानलु ना गोरान बेल' थागोन, ओमफ्राय सदा, ओमफ्राय जेबो गैया। बे ओंख्रिखौ ओरैबायदि गोथाव जायो, बेफोरबायदिखौ मोनजायो आरोखि बावहाय। थ' बेफोरबायदिनो सानसेखालि जों मोनसे जायगायाव थांदों, बा मोनसे खामानि मावना फैखांनानै जोङो ओरैबायदि जाथाय जादों। अन्थावा बे समाव सानै मानसिखौ लानानै 15 दिन हारसिंनो सानै मानसि बेंनांदों बियो। ओमफ्राय बे जाथायखौ आं खोन्थानो सानाखै। अन्थावा हारसिंनो 15 दिन बेंनांदों। ओंखाम जानाय मानाय ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों जादों बियो, बेफोरबायदि। ओमफ्राय बेबो सानैया गुबुन हारिसो बाव, ओरैबायदि खस्थ' मोनदों आरो गाव मोनथिगौ। ओमफ्राय जों जाहैबाय, जोंबो बे खामानिनिफ्रायनो बावहाय BSFफ्रा जोंखौ ओरैबायदि एटेक खालामहैबाय, एकदम डेन्जार आरोखि। जाय BSFफोर एटेक खालामनो थांनाय, ओमफ्राय बावहाय खिन्थु बिसोरो सानैसोआ गोग्लैदों आरोखि, सानैसोआ गोग्लैखाथारदों बावहाय, एकदम नुखाथारनाय गोग्लैनायखौ मेगनजोंनो। बिनि उनावहाय जोङो बावहाय गावनि गाननाय जोमनाय जेबो गैला, फुंनि ओंखाम बोथिसे गैया। हाग्रा गेजेराव जों मा जाहैगोन, थासुमब्लिसो जानानै थानांदों आरोखि। अन्थावा थालिर मैखुन, ओमफ्राय थालिर फस्ला मैदेर जानानै थानो गोनां जादों। ओमफ्राय जोङो आलादा जाबाय, खारनाया आलादा आलादा जाबाय। ओमफ्राय माला माला हाजो गोजौ मानखो हैखांखो जों थाल गैया। बे दिनखालिनो जोङो जि जोम गार'फोरनि न'आव सिथ्लायावहाय मा लामनाय दं, बेडशिट लामनायखौ मोनदोंबा खाफालनि खोथा, दख'ना लामनायखौ जुदि मोनदोंब्ला बे खाफालनि खोथा। जा लामनाय मोनदों, जोंनि कम्बल थम्बल बेडशिट टेडशिट जों लाना खारनो हाखायासै बेगाव मोदोम गोजा खारनो गोनां जादों। सान हरसेखा थाबायै जों गार' न'खराव जा मोनदों, सिथ्लायाव जा मोनो बेखौनो बोख्लायदों लांदों, बेफोरबायदि खालामदों आरोखि। थ' जों बेफोरबायदिनो गोबां जोंनि जाथाय जानाय गोबां दङ। बेफोरखौ बुङोबा जोबनो थाङा, भिडिअ'आबो बिराद गोलाव जायो। मोनसेखौल' बुंगोन जों, जिबनाव खस्थ' लाबोदों, हाथियार दैनानै नांबोनाय स्ट्रागोल खालामनाय बिथांमोना ओरैबायदि खस्थ' मोनबोखायो। दा जोंफोरनो दिनैहाय बेखौल' सानो, अनलि गावलायफुनाय समाव जों बेखौल' गोसोखाङो। मेनलि बिमा बिफाखौ रासिन गोसोखांग्रोयो। दाबा मा जायो, बे मोनसे सिन्था धाराया फैयो। बासबारि साइडजों मलान्दु बियावहाय जाथाय जानानै जोङो सानसे ओंखाम मोनजायाखै। ओमफ्राय आरो ओरैहाय टिपकाइनि CRPफोर, बावहाय जों मा जादों मा जायाखै बेखौबो खेंफोरथि बुंनोबो सानदोंमोन, नाथाय गिनायबो फैयो माब्लाबा साननायफोराव। बैफोर गावलायनायफोरखौ जुदि गोसोखाङोब्ला, बेफोरबायदि जायोब्ला दानाव खुनथामा एकदम बोलो सुदलायनो मोननांगौ बैसोरजों। अब्लाना बे समाव जुदि साहसा गोगोम जाखायो। माने एसे एनै खाथियाव फैदोंब्लाबो गिनाय बानाय, आं जे गुलि नांबानो जे थैगोन, बे मोनसे सिन्था धाराया फैया। ओंखायनो सरकारिफ्रा दिनैहाय मानोथो मासाव खुननै खुनथामखौलाय फायारिंखौ होबाय थायो। बियो फायारिं होनाया ओरैनो होआ, नोंनि साहस खालामनाय। खायफाया गुलि थरसे बेरबानो बागदावग्रा दङ, गुलि थरसे बेरबानो बागदावलाबायो। खिन्थु बिसोरना डिपार्टमेन्टना इण्डियान आर्मि, आसाम पुलिस बा बायदि रोखोम, बिसोरना फायारिंआ जाफ्रामबायानो थायो, फ्रायानो डिपार्टमेन्टआनो। जुदि जोंनिया एभेलेबेल नङामोन गुलिया, एमिनेसनफ्रा जोंनिया NDFBनिया बै समावहाय एभेलेबेल नङा। सासेयाव हाइस्ट थागोन 200निफ्राय 150 बिनि गेजेराव थाहैयो। बिनि बाराथ' लड लानो हाया, खारन नोंनि ड्रेस थाबाय, कम्बल थम्बल बायदिसिना बेफोर थाजोबो, ओंखायनो बारा लानो हायामोन। थ' बिदिनो सरकारिफ्रा जायनि जाहोनाव फायारिंखौ होबाय थानो गोनां जायो, आरो होखानांगौबो। खारन दिनै डिपार्टमेन्टआ दिनै देशखौनो बेंना लाखिनायनि बाथ्रा दङ। पुलिसफ्रा दिनै स्टेटनि जेसेबां माबाफोर दं बेफोरखौ बेंना लाखिनायनि बाथ्रा दङ। ओंखायनो बिथांमोना साहस जानायनि थाखाय मालाबा टुइन्स मर्टार बा गिदिर गिदिर मर्टारफोरखौ फायारिं होनाया साहस जानायनि थाखाय। आरो बेफोरखौ गुलिया एभेलेबेल दङ होननानै
साहस खालामनो नङा होमबा बेफोरखौ मालाबाबो फायारिंखौ होनाय जानाय नङामोन होननानै आं सानो। थ' लोगोफोर नोंथांमोनजों सावरायनानै दिनै गोबां खोथा सावरायबाय, गोबां खोथा रायलायलायबाय। दिनै सोरबा पलिटिक्सनि बाथ्राखौ दिनै रायलायनो सानाखैमोन, रायलायाखैबो। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायोब्ला जोबजासिम नायदों होननानै आं आसा खालामदों। थ' लोगोफोर भिडिअखौ आं दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।